समाव जोंनि हांख्रायजानाय गाहाय आलासि आरो हांख्रायजानाय जोंनि गासै आलासि बिथांमोनजों आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोनजों सिनायथिलायनाय दा बेखायनो मानव गेदेर आलासि बिथांमोनखौ आङो बाहागो लानो गुरै खावलायबाय। क'क्राझार जिल्ला आरो उदालगुरि जिल्लानि 13 बोसोर बैसो सिंनि गेलेगिरि बिथां क'क्राझार जिल्ला आरो कार्बि आंलं जिल्लानि जिखिनि गेलेगिरि बिथांमोनजों बे समाव सिनायथि लालायनाय हाबाफारि बे सोलिबाय थादों। बे समाव खावलायखानाय बायदि दिनैनि गेलेनाय बादायलायनाय बे गेलेनाय बादायलायनायखौ किक अफ खालामगोन रायजो सभानि मानव गेदेर एमपि मुसे रानग्रा नार्जारि बिथाङा। बे समाव नेशनेल एन्थेम बेखौ जोङो मावफुंग्रोगोन। बेनि उनाव नेशनेल एन्थेम जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे। गाहे तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे। बे समाव किक अफ खालामनो होननानै हांख्रायजानाय बायदि सफैनो हानाय मानव गेदेर एमपि मुसे रानग्रा नार्जारि बिथांखौ किक अफ खालामनो खावलायबाय आरो गुबुन आलासि बिथांमोनखौबो किक अफ खालामनो खावलायबाय। गोजोननाय थाबाय। बे समाव फट' सेसन गेलेगिरि बिथांमोनजों जोंनि हांख्रायजानाय आलासि बिथांमोननि फट' सेसन मोननैबो हानजाफारियै क'क्राझार आरो कार्बि आंलंनि गेलेगिरि बिथांमोनजों आलासि बिथांमोननि फट' सेसन।